लोगोफोर आं बे भिडिअनि गेजेरजों माबा मोनसे नोंथांमोनजों शेयार खालामनो लुगैदों। बे भिडिअआथ' सिगांनि आङो दिनै माने गेलारियाव नुसनदों माने आंनि माखासे मिनि ब्लगफोर दंमोन आरोना फेसबुकनि थाखाय आं भिडिअखौ लानाय जादोंमोन। ओमफ्राय आङो दिनै माने नुनानै माने नोंथांमोनजों शेयार खालामनो लुगैफिनदों आरोना लोगोफोर। माखासेखौथ' आं सिगां ब्लग होदोंमोन थेवबाबो माने ब्लग होदोंबाबो नैबे माखासेखौ आं मिनि ब्लगनि हिसाबैसो माने भिडिअ लानाय जादोंमोन। ओमफ्राय आं बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदोंदि माने माखासे शुटिंफोराव लानाय माने भिडिअ क्लिप्सफोर आङो बेवहाय फार्स्ट टाइम माने आङो एक्टर रल लादों आरोना माने भइसनि रल खालामदोंमोन आरोना। आंथ' सिगां गार्ल्सनि भिडिअ बानायोमोन नालाय ओमफ्राय माने भइसनि माने रल माने एक्टिं खालामनायाव माबायदि खस्थ' जादोंमोन नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामनो लुगैदों आरोना। आङो सासे माने गैयि न'खरनि केरेक्टार लानांदोंमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय बेयाव माने एसे मावनांदोंमोन आरोना मावनायनि रल दंमोन। ओमफ्राय आङो माने खुनु दिन मावफेरा बेखायनो आङो एसे खस्थ' जादोंमोन आरोना माने मावबाबो माने जाया आंनि एक्टिङा पारफेक्ट जायाखैमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो बेखौनो खनले बानायबाय थानांदोंना। ओमफ्राय आङो माने जेब्लासिम जायो अब्लासिम माने शुटिंखौ आं लानांबाय थादोंमोन आरोना लोगोफोर माने खनलेनो। ओमफ्राय दा शुटिंआ सोलिगासिनो दं आरो लोगोफोर माने आं शुटिंनि माखासेखौ क्लिप्सखौ नोंथांमोनजों शेयार खालामलांनोसै। ओमफ्राय नोंथांमोना माने सिनायखायो बिथाङानो जाबाय प्रलि। नोंथांमोना बयबो सिनायखायो सोरनिबा क्रासबो जानो हागौ। माने बिथांजों आंजों दा माने रिल्स भिडिअ बानायनो नागिरदों आरोना इन्स्टाग्रामनि थाखाय। इन्स्टाग्राम नोंथांमोना नायोबा नोंथांमोना नुखादोंबो जानो हागौ। जायफ्रा नुवाखै नोंथांमोना थांनानै फल' खालामहैनो हागोन आंनि बानजाय बसुमतारी अफिसियेलखौ। बिथांजों आंजों माने प्रलिजों आंजों माने रिल्स भिडिअ बानायदोंमोन आरो एसे। दाथ' इन्स्टाग्रामा ट्रेन्डिं नालाय ओमफ्राय एसे भइसनि माने आंबो एक्टिं खालामदोंमोन बे समाव। ओमफ्राय आंथ' मालाबाबो खुनु दिन भइसनि माने एक्टिं खालामाखै। ओरैबायदि खस्थ' मोनदों माने शुटिंखौनो आङो माने खालामनो हागोन ना हाया बेखौनो आं सानबाय थादोंमोन आरोना। माने शुटिंआथ' माने साननै लादों आरोना माने एसे गोजानमोन नालाय लकेसना माने हादानाव थांनानै जोङो शुटिंखौ खालामहैदों। माने ओरैबायदि खस्थ' मोनदों आङो माने खुनु दिन भइसनि खालामाखै ओरैबायदि खस्थ' जादों माने आं शुटिंखौनो हागोन ना हाया माने आङो जेब्ला फार्स्ट टाइम माने फार्स्ट डे माने शुटिं खालामहैदोंमोन ओरैबायदि माने आं जेब्ला एक्टिं खालामदोंमोन माने जेब्ला आंनि माबा रल माने गोलैदोंमोन होमबा आङो माने सानदों आरोना आं हागोन ना हाया ओमफ्राय आं सिरि थाबाय आरोना माने हाबाबो माने आं सिरि माने शुटिं खालामबाय आरोना माने ट्राइ खालामबाय थाबाय। माने बिथांमोनाथ' आंखौ बुंदों जायाखै एसे पारफेक्ट खालामबाव होनबाय थादों आरोना। ओमफ्राय आंबो दे खालामगोन नाजागोन माने ओमफ्राय आं दासो फार्स्ट टाइम माने एक्टरनि माने हौवानि रल खालामदों होननानै बुंनायाव माने बिथांमोना खनले माने खेबनांबाय थादों आरोना आंखौहाय। ओमफ्राय बेनो आरोना आंनि खस्थ'आ बे शुटिंआव ओरैबायदि खस्थ' मोनदों आङो माने खुनु दिन माने खालामफेरै बेखायनो आङो खस्थ' मोनदोंमोन आरो बे समावहाय माने भइसनि एक्टिं खालामनायाव। जादोंमोन जानायालाय एथ'ग्राब माने पारफेक्ट खालामनो नाजानांगौना थेवबाबो माने पारफेक्ट खालामनो नाजासेयावबो एथ'ग्राब पारफेक्ट जादोंना जायाखै नोंथांमोनासो नायनानै कमेन्ट खालामा खोथाहरनो हासिगोन आरोना। ओमफ्राय माने बिदिनो आरोना। ओमफ्राय आङो दा चेन्ज जानायनि बेलायावबो माने एसे माने माखासे खामानिफोरखौ एसे हाया जादों नालाय बेखायनो बेयाव आं नोंथांमोनजों शेयार खालामफिनबाय आरोना। माने जाय माबाया एक्टिंखौ माने खालामबाय थायो बे एक्टिङा माने जेब्लायबो थाबाय थाया आरोना। माने माबा मोनसे माने पारफेक्ट खालामनो सानबाबो माने पारफेक्ट खालामनो हाया माने बिदि जायो आरोना। माखासे माबा मुडफोरा माने थाबाय थायो आरोना माखासे केरेक्टारफोरा थाबाय थायो माने हाजारखि नोङो माबा मोनसे खालामनो नाजाया माने थेवबाबो माने जाया जानो नागिरो ना। जाय सिगांनिफ्रायनो खालामबोनाय सर' आखु केरेक्टार बेफोर गासैबो माने खालामबाय थाफ्राङो आरोना माने खालामनो सानाबाबो। बेखायनो माने आं बेयाव नोंथांमोनजों शेयार खालामबाय माने बे शुटिंआव खस्थ' मोननायखाय नोंथांमोनजों शेयार खालामबाय। माखासे खोथाखौथ' आं शेयार खालामाखैमोन ओमफ्राय दिनै आं बे माने भिडिअनि गेजेरजों माने शेयार खालामबाय आरोना। माने बुंनायफ्रावसो थाबथा जालायलांबाय। नोंथांमोना माने आं माने नुबाय नोंथांमोननो माखासे भिडिअ क्लिप्सखौ आं देखायखादों खनले ओमफ्राय बांद्राय माने खनलेखौबो नोंथांमोना नायनो बागोन बेखायनो आङो माने भिडिअआव माने देखायाखैसै माने नायनो बरिं मोनगोन नालाय माखासेखौ एसे मोजांखौल' होबाय नोंथांमोना देखायबाय। आरो नोंथांमोना बे भिडिअनि क्लिप्सफ्राव माने नुबाबो नायनाय नङा नालाय। ओमफ्राय एसे नोंथांमोना जायफ्रा नायनो गोसो नोंथांमोना थांना नायहै एसे
दुखु इदि हादानाव माबोरै संसार जायो इदि बेबायदि आरोना ओमफ्राय एक्ट्रेसाथ' सासे टाउननि आरोना टाउननि बिदिनो गामियाव बेरायनो फैनाय बेबायदि आरोना रोखोमनि नोंथाङा माने नायबा नुगोन मिथिखागोन आरोना काहानिखौ माने स्ट'रिखौ जायफ्रा माने नायबा बुजिखागोन मिथिखागोन आरोना एसे आं स्ट'रिखौ मोजां मोनदों नाथाय माखासे सर्ट मुभिफोराव माने माखासे माने माबाफोरखौ हाजोबा आरोना सेबखांजोबनो हाया सावगारिफोरखौ माखासे माबाफोरखौ माने जाथायफोरखौ लाजोबनो हाया माने सर्ट माने भिडिअ खालामनांगौ जायो आरो सर्ट मुभि नालाय सर्टनि जागोन आरोना ओमफ्राय पार्ट 2 लाबोनो नागिरदोंमोन ओमफ्राय नाथाय लाबोगोन ना लाबा बेखौ उनावसो आं नोंथांमोननो खोन्थानो हागोन ओमफ्राय आङो नै नेक्स्ट डेआव माने शुटिं जाबावबाय आरोना लोगोफोर सासे माने गामियारिनि नालाय आं सासे न'खरनाव माने ओंखाम जानो बिहैदोंमोन आरो माने उखैनायखाय माने बेबायदि आरोना अनेक स्ट'रि एसे आं माने नैबे स्ट'रिखौ माने बे ससेयाव दुखु मोनलायदों आरोना माने आं बिबायना जानांदों गुबुननि न'खराव बेबायदि आरोना माबा मोनसे मावनो हायाबा माबा मोनसे खालामनो हायाबा माने गैयाबा गुबुननि न'खराव माने ओंखाम खबसे माने बिनानै जानांगौखौ माने एसे दुखु मोनलायदों आरोना मोदै गलायलायदोंमोन ओमफ्राय नैबेयावहाय आंना एसे दुखुनि दंमोन आरोना माने दुखु जानाय माबोरै संसार जालांनांगौ माबोरै जिउ खुंनांगौ बेफोरनि बागै आरोना ओमफ्राय बेयाव एसे दुखु जादोंमोन गाबनो ट्राइ खालामबाय थादों गाबनोनो रोङा आरोना माने गाबनोनो हाया माने मानसिफोर बुरजा दंमोन ना ओमफ्राय गाबनोनो माने बेयावथ' एसे मिनिलायनाय जायोना बेखायनो गाबनोनो माने हाया आरोना माने गाबनोनो ओंखारा ओमफ्राय उफाय गैया एसे एनै एसे दुखु थानांबाय आरोना ओमफ्राय बेयावहाय सासे एक्टर दं आरोना एक्टरा सानै फार्स्टआव आं बिथाङा सेकेन्ड जाहैबाय ओमफ्राय बिथाङाबो माने एक्ट्रेसखौ गोसोथोयोमोन आरोना ओमफ्राय एक्ट्रेसखौ गोसोथोनानै माने एक्ट्रेसाथ' आंखौसो गोसोथोयो नालाय बेखायनो माने एसे बिथाङा एसे आंजों गोरोबलायनाय नुनानै बिथाङा एसे मुड अफ जायो आरोना एसे दुखु जायो बिथाङाबो बेबायदि आरोना स्ट'रिया मोजाङानो स्ट'रिया मोजाङामोन ओमफ्राय बुहुद माखासे सेखौ नोंथांमोना भिडिअ नायबासो मिथिगोन माखासेखौ आं नोंथांमोननो सेयार खालामनो हाजोबा नालाय स्ट'रिनि माखासे माबाफोरखौ ओमफ्राय नोंथांमोना नुखाबाय प्रलिनि माने एक्टिंखौ आं ओरैबायदि मोजां मोनो बिथाङा खनसे फोरोंनायावनो माने एडभान्स हाखायो आरोना माने खनसे फोरोंनायखौनो माने बिथाङा खनसेनो हाखायो आरो बिथाङा पारफेक्ट खालामनो हाखायो आं माने फार्स्ट टाइम माने बिथांजों माने खामानि मावनानै माने मोजां मोनो आरोना माने बिथाङा माने खनसे हायो आंहा खनले खालामबाय थानांगौ जायो ओमफ्राय नै बेटारियानो जोबलायलायबाय आरोना शुटिंआ बेलासिसिम जादोंमोन ओमफ्राय दसे माने फट' लादोंमोन आङो ओमफ्राय बेयावनो बेटारि जोबना होदों एक्ट्रेसजों आंजों माने एसे रल दंमोन आरोना माने शुट दंमोन बेवहाय माइबारियाव लाफैबाय ओमफ्राय बे माने भिडिअआ माने माइ हानाय बोथोरनिमोन आरोना लोगोफोर नोंथांमोना नुखादों नै माइबारिखौहाय माइ हालायलायबायमोन आरोना बेवहाय लाफैदोंमोन एसे गोबावखासैमोन भिडिअआ ओमफ्राय नोंथांमोनजों दिनै आरोबाव खनसे फिन माने सेयार खालामबाय आरोना माखासे आंनि सिङावनि बाथ्राखौ माने बे माने शुटिङाव माबायदि जादोंमोन आङो माबायदि खनले शुटिं खालामनांदोंमोन माने खेबनांबाय थादोंमोन केमेरामेना माने एसे बरिं मोनलायलायबायमोन आरो आंनि टाइमावहाय ओमफ्राय दाथ' आङो एसे हायोसै आरोना माने नाजाबाय नालाय एसे दा हायो आरो ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बेबायदिनो अनसायबाय था आरो उनावहाय आङो सर्ट मुभि लाबोनो नाजागोन लोगोफोर नोंथांमोना बयबो सापर्ट खालाम आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम कमेन्ट खालाम आंनि माने भिडिअ क्लिप्सबाबो नोंथांमोनजों सेयार खालामफिनबाय आरोना बेखौ फिन खनसे आरो नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा आं नेक्स्टआव मोजां ब्लग बेरायनाय लाबोगासिनो दङ दासान्दि माने एसे टाइम मोनथ'वाखै बेखायनो आङो भिडिअखौ लाबोथ'नो हायाखिसै लोगोफोर गाज्रि दामोन नेक्स्टआव नोंथांमोनजों एसे मोजां सेयार खालामफिननोसै